गिबियावनो आंनि इउटुब चेनेल मिस्टार गामसायाव गासैखौबो आङो बरायनाय जासिहरबाय। नैबे समाव आं फंबाय नबजित नार्जारिनि मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जोबोद गोजोननाय मोनगोन आरो मोजां नांगोन। फंबाय नबजित नार्जारिया सिगां फार्स्ट समाव माबायदि प्रेक्टिस खालामोमोन बियो, मा देंखोखौ प्रेक्टिस खालामदोंमोन बियो। गिबियावनो बियो बिब'नि सेर सेरसो मोसाफाबाय थायोमोन। बिब'आ सासे मोजां मोसाग्रा। दा बिब' रानि बसुमतारी, बेनिफ्राय बियो थुलुंगानाय मोन्दोंमोन। बेयावनो बिब' रानिया गोबां जायगायाव बिदिनो मोसादोंमोन। दा डान्स इन्डिया डान्स बेफोरावबो बे बाहागो लानो हानाय माने थांखि दंमोन। नाथाय एसे प्रेक्टिस खालामनायनि बांसिन प्रेक्टिस खालामनायनि जाहोनाव बेयावबो एसे दुखु मोन्दोंमोन। बिनि थाखाय माने सौहैनो हाथ'वासै। दा रानियाबो मोजां जाबाय। बिनि प्रेक्टिसा सोलिगासिनो दं। इयुनाव बेबो मोजां सासे मोसाग्रा जागोन आं बेखौ आसा खालामदों। दा नैबे समाव आङो बिब' रानि बसुमतारीजों फंबाय नबजित नार्जारिया फार्स्टआव माबायदि सोलोंफाबाय थादोंमोन बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबाय। सेल्फि लेरे रे बे गानखौ सोलोंनायखौ आङो नोंथांमोना नायदो। Mina, Tina. Hadi, ik ga naar Tina. Tina, Mina, ga maar. Tina, Gina. Ik ga naar Gina. Gina, mobile Gina. Ini udah apa sih mobile? إخوة إذا موبايل إذا خلنا له ماشي سينو نما إذا خلنا ما تشتري نقول موبايل بنا Manja body kan kurangnya lah ini. ماشي باي إذا خلنا بدي ميلي زولي ميلي زولي رد 1 2 3 go ميلي زولي رد تينا مينا Sam kosto jadi sinsi. تينا مينا jangan hai Tina Mina Zahai ni. 1 2 3 4. Tina Mina. Mina. Oh Mina. Oh. Tina. 5 6 7 go. 1